खुलुमबाय लोगोफोर जों दिनै पिकनिकआव थांगासिनो दङ बे पिकनिकआनो जाहैबाय जोंनि गोदोनि हस्टेल ग्रुप आरोखि बेसेबांबा बोसोरनि उनावहाय जोङो दा WhatsAppआवहाय लोगो मोनलायनानैहाय मोनसे WhatsApp ग्रुप बानायदों आरोखि बे ग्रुपनि थ्रुयैनो जोङो दा बेबायदि लोगो हमलायनायनि मोनसे खाबु फैदों आरोखि दा बे खाबुखौ लानानैनो जोङो दा निउ इयारावहाय पिकनिक जानो नागिरदों बे बोसोरजों दा बोसोरनै जासिगोन आरोखि थांनाय बोसोरावबो फार्स्टमोन ओमफ्राय आं थांनाय बोसोरावहाय पिकनिकआवहाय थांनाय जायाखै ओमफ्राय दा आङो बे बोसोरावहाय आब'मोन आदामोना लेंहरबाय थानायखाय आंबो जाहैफानोसै आरोखि दा बेखौनो आं नोंसोरजों शेयार खालामनो नागिरदों दा जोंना फिसाफ्रानो दा सोरनाबा हाबा जाबाय सोरनाबा कलेज हाबबाय बेबायदि जाजोब्बाय आरोखि थेवबो फेमिलि लानानै जोङो ज' मोनसे पिकनिक बानायदों आरोखि जायगाया जाहैबाय माबायावहाय गौरां दाउखि पार्कआवहाय जों थांगासिनो दङ नै दा बेखौनो आं नोंसोरजों शेयार खालामनो नागिरदों दा आंजों लोगोसे नोंसोरो नायफालांबाय थाबानो जाबाय आरो दा बिदिबा दतमा मोनबायानो ना पिकनिकनि प्रिपारेसना जागासिनो दं रायजोफोर गोख्रै गावबागाव पिकनिक जाग्रा खुलियाव नुजाफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय बे जाहैबाय जोंनि सेल्फि जन गासिबो बिथांमोनखौ गुरै खावलायहरनाय बिथांमोना बयबो सारियाव थाफैबा मोजां जायो आरो ग्रुपफोर थागोन बेनि बयखौबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय थाबाय जाय बिथांमोनहा खाथि खालायाव दङ बिथांमोनखौ गसाइगाव फरायसालिखौ गुरै खावलायहरनाय मोनसे गुरै खावलायनाय दिनैनि बे केक हानाय सानाव जोंनि मस्ट सेनियर आदा अबिनाश आदा समिरन आरो आब' आपेल बिथांमोनखौ नैथि खेबनि थाखाय बे केकखौ मोजाङै हानानै दिनैनि बे आखाइ खम रायजोफोर बयनिसिमबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय थाबाय एबारजों गसाइगाव कलेज ग्रुपनि नैथि खेब जाबाय गोजोन्थों बयनिसिमबो साबायखर बावनाय थाबाय जाय बिथांमोना खाथि खालायाव दङ बिथांमोनखौ गुरै खावलायहरनाय Abah mahaideng, Abu Biba, mahaideng nengah. Oma keran.
सिबिनां लोगोफोर केकखौ जानो जोंनि गथ' गथायफ्रा एफा एफा मोनजायो बयबो एफा एफा रानलायबा मोजां जायो थिगसे जादो दे आब' habjubbai Video sana video. देखो नै जोंना मोसागासिनो दं जोंनि खर' सायाव जा नै दै सेराव एसे आंनि बिब' सना बियो गोदो जों जा मोसायोमोन बाबाय दाना बाबाय एसे मोसाग्राफ्रा मोसागासिनो दं बाबा wngkam जाबाय नै बाबा मा जाखो मा जाखो बाबा नों दालिल' जाबाय ना बे बानलुखौ आलदा खालाम ना मा जाखो दाउ नायालाय ना मोनाखै ना मोनाखै